हेलो गाइस, मैया बुंखानाय बादि आङो दिनै बे भिडिअखौ लाबोनो सानबाय। स्वीडेनाव स्वीडिश कम्पानिया माइक्र'चिप्स एमप्लयिफोरनो लाहोदों आगदा आखायाव, आरो बे माइरंजों समान फिसा RFID चिप्सजोंनो गासैबो लेपटप, कम्पिउटार, अफिसनि दरजा आरो गासैबो रोखोमनि ट्रेन्जेक्सनफ्रा जाजोबो। बे मोनसे मेजिक बायदि थारैनो बेखौ आसरित मोनसे आबिष्कार खालामदों। बे बिसया, बे मावनाया बाइबेलजों रिलेटेड नामा जोङो नायनि। बियो जागायजेनो ज'एन अस्टारलेन्डनि बाय'हेक्स इन्टारनेशनेल कम्पानिया। बे RFID चिप्सआ इउकेआव बेखौ खालामनाय जाबाय, दा बिनिफ्राय इउकेनिफ्राय स्वीडिशआव खालामनाय जाबाय, आरो दा बेखौ गोदान जेब्ला लायो बा लानो थाखाय बेखौ बाध्यता रावखौबो खालामा होननानै बुंदों। आरो मोनसे सोंनाया बेसो जे बेनो 666 नामा? बे मोनसे जोंनि गोसोआव सोंलु फैयो, मानोना नुजाहोजानाय 13 अध्याय 16 आरो 17आव बेबायदि लिरनाय दं। आं एसे फरायना खोनासंहोनि। नुजाहोजानाय 16 आरो 17, आरो बियो बयखौबो, उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौबो, गोनां गेदेरफोरखौबो, हावरियाफोरखौबो, गहोजानायफोरखौबो, लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो। हांखो बुजानाय, बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायै बायदि। बे बिसयखौ, बे आगदा आखान्थियाव जे नाम्बार, जुनारनि नाम्बार होनाय, हांखो बुनाय, बेखौ 2000 बोसोर सिगां बाइबेलावनो लिरनानै दोनखादों। आरो बै समावहाय जेब्ला टेक्न'लजिया एसेबां एडभान्स जायाखैमोन, बे समावहाय बे 666आ मा रखम जागोन बेखौ सानबाबो मोनाखैमोन। नाथाय जोंनि जेनेरेसनाव, जोंनि टाइमाव जोङो नुफैबाय जे बेबायदि मोनसे मानसिनि स्किननि सिङाव बेबायदि मोनसे RFID चिप्सखौ सोनानै बेजों बायलाय फानलाय, मबाइल, लेपटप, कम्पिउटार अन खालामनो हायो, ट्रेन्जेक्सन खालामनो हायो। दा बेनो 666 नामा? बे मोनसे साननो लुगैया खोथा। खारन बे दा स्वीडिशआव जे RFID चिप्सखौ होदों, बेयाव GPS गैया। अब्ला बेखौ GPS गैयाब्ला बेखौ ट्रेक खालामनो हाथ'वा। दा बाथ्राया जाहैबाय, बेबायदि मोनसे फुरा वर्ल्डआवनो, फुरा बुहुमावनो मोनसे टेक्न'लजि बे लासैनो गोसारगोन, आरो जेरावबो सोब कान्ट्रियावनो बेखौ कम्पालसारि खालामगोन। मानोना जेब्लानाखि जोंनाव COVID-19 फैदोंमोन, बे समाव जे जोंखौ बिजि थुदोंमोन, बे समावबो बुंदोंमोन जे रावखौबो सोरखारा बेखौ नारसिना, कम्पालसारि खालामा, ब्रा खालामा। नाथाय जुदि ब्रा खालामाब्ला मानोथो ट्रेन स्टेशनाव नोङो बिजि थुनायनि कार्ड देखायाबा टिकेट दानहैनो मोना, हस्पिटालाव हाबनो मोना, बेंकआव हाबनो मोना? मानि थाखायथो? जुदि कम्पालसारिखौनो खालामाखैबा, जबरदस्ति खालामाखैबा मानोथो हाबहोआ? दा बे सिस्टेमैनो बेबो फैगोन मोनसे टाइमाव। आरो आं दहाय मा बुंदोंमोन? GPS गैया, ट्रेक खालामनो हाया। नाथाय बे 666 नङा होननानै लासैनो बै लाइनाव लाबोगोन। मोनसे टाइमाव, बै मोनसे टाइमाव जेब्लानाखि अरिजिनेलखौ लगायगोन, बे समावहाय GPS थागोन आरो मानसिखौ हेक खालामनो हागोन। दा जोंनि बे डिजिटेल आइडिया 666 नङा होननानै लाबायानो सोरबा। जुदि सोरबा हेक खालामोबा, खारन जोंनि बे मबाइलफोराबोथ' हेक जायो इन्टारनेटजों सलायजानाय हिसाबै। दा गासैबो बुस्थुखौ अनलाइन खालामजोबनायनि उद्देश्यआनो बेनो। वर्ल्डआव मोनसे सिक्रेट ससाइटि दं जे बिसोरो प्रिथिबिखौ सलायो, आरो बिसोरो नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय, दा ग्रेट रिसेट होननाय। दा बिसोरो फुरा प्रिथिबिनि कारेन्सिखौनो मोनसे बानायनो नागिरदों।
बेनो जाहैबाय निउ वर्ल्ड अर्डारनि लाइनथिं लांनाय। गासैबो पृथिबिनि कारेन्सियानो मोनसे जागोन। बेनिखायनो गासैबो आइडिखौनो मोनसे बानायनायनि आरो अनलाइन बे बानायनायनि लाइनाव लांदों। आरो जेब्लानाखि गासिबो वर्ल्डनि जेसेबां कान्ट्रि दं बे कान्ट्रिनि कारेन्सिखौ मोनसे बानायनांगौब्ला रिसेट खालामनांगोन। जों एग्जाम्पल हिसाबै नुयो जेब्लानाखि जोंनाव इन्डियायावहाय नटबन्दि बे फुराना नटखौ गोदान नट बानायो कयेक दिना जोबोद खस्थ' जादों। जेब्लानाखि नट गोजामखौ बन्द खालामनानै गोदान नटआव खालामदों। थिग बेबायदिनो जेब्लानाखि रिसेट जागोन कारेन्सिया बे समावबो कयेक दिन जोबोद हाहाकार जागोन। बे समावहाय सरकारा बिदिनो फ्रि रेसन रानगोन, जेरखम लकडाउननि टाइमाव जोंनो रानदोंमोन बेबायदि खालामगोन। आरो लासैनो ओरैबायदि मोनसे टाइम फैगोन जे नैबे RFID चिप्स बेखौ जुदि लायाब्लानो नोंथांनि साख्रिनिफ्राय सेलारियाबो हाबनाय नङा आरो खुनु जायगायाव बायलाय फानलाय खालामनो हानाय नङा। आरो बियो जाथारखागोन। मानो होनोबा बाइबेलाव जेसेबां प्रफेसि लिरनाय दं मोनसेबो प्रफेसिया फुलफिल जायालासिनो थानाय नङा। 13:18 मा होनदों? बेयावनो आखलखौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 1466 666 आङो बे 666नि एनालाइसखौ आं गुबुन मोनसे भिडिअ मालाबा होसिगोन। आरो नैबे वर्ल्डनि सिक्रेट ससाइटिनि सोमोन्दैबो बेखौबो जों मोनथिखायो, फ्रायानो मोनथियो। आरो बिनि भिडिअखौबो आं लासैनो लाबोबाय थासिगोन। आं दिनै भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया, बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।